kokpokan yang sini. Diklik coba. Oke. Council of Bipra Hoda hagiba hangkor berem ni panda ini koksa panda go tamo koksa mano saklai kata tam ni bagai kaina kata ini ojara ba खुलुमखा जों जे काउंसिल ऑफ त्रिपुरा होदा नि बसिंते जत त्रिपुरा तंगनाय जमातिया देबरमा त्रिपुरा मलसम कलई तंगनाय जों जतन मिलाव कायसा थानचा यूनिटी जों खायना नाव और यूनिटी खायतनी जों आरो नॉन पॉलिटिकल नॉन रिलीजियस या नॉन पॉलिटिकल जों बनो गुरुत्व रहित विशेष कर जों त्रिपुरासानि सिनिमं आइडेंटिटी जों ताबो कमाई दं कारण क्यों उनका हिंदू हुए वो आइडेंटिटी कमाओ ख्रिस्टान वो आइडेंटिटी कमाओ चिनी और जगह जों काउंसिल ऑफ त्रिपुरा होदा नायो चिनी आइडेंटिटी ना मंथांगै रमनारनानि जेमन चिनी आइडेंटिटी बोलते जों माइ कतालसाओ माइ खुलमो जों दै खुलमो जों ngaini awsamatai kayo जों बजतो चिनी मताई जों ताबो ओइ बनो तैबुंमा मताई रावनो माइलुंमा रावनो जों माइलुंमा मासानाय लखि सायावै सरस्वती नो जों खुलुम मासानाय चिनी आइडेंटिटी रमनारनान बागै बिनि बादे उनगा ताउ तैनि तैबुंमा जों बनो प्रायनो लयुं गंगा पूजा हिनानि लय बो गंगा पूजा या जों बो तैबुंमा मताई बा तै खुलुमो मासानाय जों माइलुंमा नो जों मासानाय लखि पूजा हियाङै जों सरस्वती नो खुलुमा हिनाय जों बनो ए जे गुला जों कथारक मारनाय जों किन्तु ओ चिनी ओ काउंसिल ऑफ त्रिपुरा मध्य बहुत चिनी आइडेंटिटी उनाय जों ओ जगह पासापासि चिनी बुमुं बा बुलुं हालुं नो चिनी कौबाय जमातिया कौबाय त्रिपुरा कौबाय रियांग कौबाय जे जगह जे दफाराव दं बनि निजिस कौबाय ओ बुमुं लानानै और जत जमातिया पारा थाङे ताइकेसनि कक थेपा होननानै कोनो प्रश्नই गैया बनि एलाकानि बुं बनि माव जेमन जों समतैसाय माने लबन सरा फाजाखा बा बुरी बाजार हिनजाव माने बुरचुक बाजार हिनजाव माने बुरी बाजार हिनजाव बुतै हाय बुमुं राव जे स्लाइ दंखा त्रिपुरा जाव तैसारां जनो सुनासरा फाजाव गे सिकुर तैसानो निनि बुतै हायके बुमुं आलदा खाले फाजाव बिनि बादे जों ताबो नङ चिनी जे जेमन किछु दफाराव आं सानमजो मौसम दफाराव किसाफोराव आबा सेपारेट किरगम सेपारेट माने कामनि सेपारेट राव जेमन नवजो दखना तैदो कायसा पलकु गावसबा दं पलकु पल माने ताव कु माने हाकर बक बाय जों जारा त्रिपुरा सय त्रिपुरा जमातिया त्रिपुरा रंखाय ए पाखिर भाषा गावसबासो फायखम रंनारा जेमन जों तामो चिनी नवबसाय मानो तेलामराव सालता गावसबाइन कायसा दं ब एक्चुअली थाइफ्लब फांसे ब जोंखाय थाइफ्लब फांसा किन्तु कागज पत्रखौ बजतो सालता फाजाखा जेमन मानदे थाइफ्लब फां कायसा गावसबा दं ब जदि गाय अन्य जगह रखाय ब बुम फारजाव एकमात्र त्रिपुरा जाव तो परिचिति कुवाइफां ब निद सुबारि बागान फाजाखामो जों ई जिनिसगुलानो जोंनि काउंसिल ऑफ त्रिपुरा होदानि माध्यमे जों चिनी आइडेंटिटी रमना रमानि एक दुई नम्बर ओंखारने जों जे चिनी बुमुं ताबो आनि बुमुं बीरेन्द्र ताइकेसन बुमुं सुरेन्द्र ताइकेसन बुमुं चिनी पद्मलीला इबो जत हिंदू बुमुं आं हिया हिंदू नो नाइसने कक करे और तामो जों निजिस ककबाय जों चिन ककबाय कथार कबुय कसरां गाय तियारि सुवारि ओ बुति बुमुं फामानस ओ बुति हाइचिन बुमुं फानाय जों किन्तु एकटा जिनिस परिष्कार जे चिनी काउंसिल त्रिपुरा होदा जों जे धर्म तमन बुसियो जों बनो सिगार खायमानाव जेमन हिंदू धर्म जों जे माइलुमा खालायो बाकी हिंदू धर्म राव बनो मान्यता राव बनो हिया नों तावनि माइलुमा प्रसाद रक चायामिया हिंदू राव ब्रव चाव खुबुखलङो जों तैयो पनताव मिसिताव राव बनो चाव
बेयावबो खुलुमो थारमाने जों हिन्दु धर्म हইতে चिनि बादा फैया बेयाव उल्टा बनो मान्यता माने स्वीकार खालामनाव ब चिनि अरो सेफ्टी माने जों सेफ्टी किन्तु अन्य धर्म थांदि ख्रिस्टान धर्म थांगे तामो प्रभु जिसु सागला पाइका ताई निनि कुनो कक सानाने जगह करिखा ब्रो एक थुकसाव सेम इंशाअल्लाह इंसाखै पाइका ब्रनि नो अरो कुनो कक सेमे gai चिनि बांग्लादेश हाबो अनेक त्रिपुरा तो ख्रिस्टान थुकसा हाबि दङ तरुनि बिरेन्द्र गे ननि बिर उद्दिन हेबो फादर जाका हाइरकै कताल बांग्लादेश उन दं जों काउन्सिल अफ त्रिपुरा होदा मेन जों जत दफा बे दफा जे अंगलायमानि वालायमानि सगलायमानि हामजालायमानि बनो जों मानारबाय ताबो नायदि आनि नग अरिजिनाली रसियाबारि आं तिनि सिनिलायमानि गोरोङै तिनि अरो फाइसो पाइखा नग जत बे सिनिका हाइबाबो अरुनि बरबो ताबो थांगा कुनो जायगा प्रब्लेम खै कौ सालायमाखा ब जों ओ थानचा मातो बनाय अरो नन पॉलिटिकल बाय और राजनीति रखबाय किनि थानचा फैया ब जेसेबो थानचान कौ साथे ब पॉलिटिकल बे फैया असम हामबाय साथाम सामुंबो तारले खायजानाय चिनि कक्सा पान्दानि बिसिंथे ब जों ताबो हदान बिसिंथ जे एलाका रगो चिनि मदि डिस्प्यूट दङ जों बनो कैसा सालायै निजेर मध्य मिटमाट खायनाय खाय दङ ताई कैसे जों खायना मुसुइ दङ बा जोङो वाइसवनि आलोचना खायगा ब रूप नायक जों जेमन बुसुते बुसु ब जत दफा बुसु खायो गरिया जमातिया के सेना खायो हाइबो ब्रबो बुसु खायो ओ बुसुनो जों जत दफा मिलाव कैसा एकदम बिराट खाय कटर खाय कैसा खायनानि मुसलमान